Wow, जोंनि फोथारा एल'दो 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 जोंनि फोथारा एल'दो नै वाव गेट एल'दो नै जोंनि फोथारा एल'गासिनो दोङो नै वाव what the एल'दो guys एल'नाय माने एल'नाय इयो नै guys wow beautiful wow एल'दो नै green एल'दो गोथां wow ओइथिं सान ओंखारदो नै एल'नाया wow what the wow morning wow एल'दो नै ओइ नै एल'ग्राफोरा नै wow रामचिनु हेलो गाइस दिनै मर्निं नाय लोगोफोर तामाम सुलिद रामचिनु ना मा होनो ओंखारदो गलनो नै नोंसोरो मबाइलदो मोजां नुदों नुवाखै मिथिया आरोना नोंसोरनो मोजां खिथिनो रं जोंनि आरना मुलुगनाङैनो बर'आ सिनाय जानाय जोंनि